जोङो साननैनि हाबाफारि लानानै दिनै जोङो बे हाबाफारियाव सिगां जोङो बे बाथौ थानसालिनि लांगोना बेखेवनानै बेखेवनाया जानानै थांबाय आरो लोगोसे बिजोंनो जोङो बे देग्लायनि 2022 मायथाइनि माग दाननि दिनै नैथि मंगलबार 25 आरो 26 खालारखौ लानानै जों दिनै बेवहाय हाबाफारि खुंफुंनो लादों आरो बेजों लोगोसे जोङो दिनैनि बे फिरफिलाखौबो जोङो 8 रिंगायाव बिरहोखांबाय। दा जोंहा लोगोसे बिनि उनाव बाथौ खुलुमनाय दङ। गामिनि माखासे जोंनि दाब गामिनि आइ आफाफोर धोरोमसुला धोरोमसुलि बाथौ गुदि बाथौनि माइनाव लाइमोन गागि आफादनि दिनै बे मावफुंनाय आरो जोंनि बे बाथौसालिनि न'मा न' जोंहा जानागुरुआ बेखौ बेखेवखांबाय। दा लोगो जोङो दिनैनि बे हाबाफारिया बेजों लोगोसे जोङो मोनाबिलियाव जोङो थान्दै मेल जिरायगोन आरो गाबोन 26 खालाराव जोङो गेवलां मेल, बिनि उनाव जोङो खेराइ खुंनो आखायाव लादों मोनायाव। आरो दा जोङो आलासि बिथांमोनखौ जोङो जोंनिनो ओनसोलनि क'क्राझार गभ कलेजनि मानगोनां जोंनि गुदि बाथौआव PhD मोननाय डक्टरेट बारहुंखा मुसाहारि सारखौनो जोङो हांख्रायदों आरो लोगोसे जोङो डिस्ट्रिक्टनि जोंनिनो मानगोनां गाहाय आफादगिरि उदां बसुमतारी आरो लोगोसे गाहाय नेहाथारि अमृतलाल बसुमतारीखौनो जोङो गाहाय आलासि महरै बिथांमोनखौनो लेंहरनाय जादों। दा बिथांमोननिफ्राय जोंनि दाब जायगानि आइ आफा धोरोमसुला धोरोमसुलिफ्रा मोनथिनो मोनगोन। दा जोङो बे थांखि हिसाबैनो जोङो दिनै फारियैनो जोङो गासिबो खामानिखौ जों मावनो आखायाव लादों आरो लोगोसे दाब ओनसोलदों बेवहाय जोङो नैबे दिनैनि सानखौ गाजा गोमजा खुंनो हानानै आरो जोंनि साननाया बेनो आरो जों हायोबा इयुनाव आरो साबसिन माने कालारफुल माने गाजा गोमजायै जों खुंनोसो माने जों साननाय दं आरो। मानोना बाथौ धोरोमा दासो एसे बुजिनो हादों मानसिफ्रा, बे धोरोमा बयनिबो थाखाय। दा गोबाङानो गोबां सोङो जे बाथौआ बहुद बाथौ दङ होननानै, खिन्थु आं जेब्लाबो बुंगोन जे बाथौआ बे मोनसेयानो। माने जोङो नुवाथारि गोहो गोनां आफा इसोर बोराइ बाथौजों जों खुलुमो। माथ्र नैबेल' दङ माने बेवहाय माने सिबिनाय खान्थियाल' एसे गुबुन जायो आरो। खिन्थु जि माने माबा दङ बेयाव रायथिनाय बायदिसिना सिबिनाय बे गासिबो एखेयानो। ओमफ्राय आं दिनै नैबे बर' बाजाराव आं मिजिंथियो बेवहाय अबयसे गुबुन रोखोमनि गुबुन आफादनि बेवहाय धोरोमबो दङ जों मिथिगौ। अब्लाबो बिथांमोना दिनैनि बे मेलखौ खोनासंनानै हयथ' बुजिगोन। ओमफ्राय जोङो नैबेयाव खुंनायाव दहाय आङो सबसे माने गोजोननाय मोनदों, जाय जोंनि बे बर' बाजार हालामनि जोंहा फिसा डक्टर मंगलसिं हाज'वारि, बिथाङा पद्मश्री बान्था मोनदों। बिथाङा नै बावैसो 2021 मायथाइयाव मोनदों, बेखौ बयबो मिथिगौ। जों बिथांखौ आरो बरायनो मोनबावनानै जोङो साबसिन मोनदों। मानोना आङो पार्सनेलि जा बा आफादजों जा जों बयबो मिथिगौ, बिथाङा जेब्लानो लिंहरो जों फैयो आरो जों देहा परामर्श होयो आरो जों बाहागो लाफायो बे बाथौनि थाखाय। बेखायनो आङो बिथांनि बे फैनायावबो आं जोबोद माने गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसारनाय जादों होननानै आं सानो आरो। गोजोनथाव खौरां, गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों।
बे टारगेट कोचिं इन्स्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।